So hello friends, welcome back to my channel. So friends, दाख्लैनिफ्राय माने मोनसे SMS आ माने गोबां भाइराल जागासिनो आरोना नैबे SMS नि जायखिना माने जोंनि जेनाखि आसामनि जेनाखि एडुकेशन मिनिस्टारा बिथाङा जोंनि माने स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने बुक्स बायनो थाखाय 1500 रुपिसखौ माने स्टुडेन्टसफोरनि जेनाखि बेंक एकाउन्टआवहाय डिपजिट खालामगासिनो दं होननाय मोनसे मेसेजआ भाइराल जागासिनो आरोना फेसबुक WhatsApp जेरावखि जाया माने आरोना स' बे मेसेजखौ नुनानै माने गोबां स्टुडेन्टसफोरानो जेनाखि कन्फ्युज जादों आरोना माने बे मोनसे जेनाखि बे मेसेज भाइराल जानाया बे रिल ना फेक ओके स' माने बे जेनाखि 1500 रुपिस बे बेंक एकाउन्टआव स्टुडेन्टसफोरनि थाखाय डिपजिट खालामनाय जादों बे स्टुडेन्टसफोरनि थाखाय जादों माने जाय स्टुडेन्टसफोरा माने ग्रेजुवेट लेभेलनि स्टुडेन्टस बे स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने 1500 रुपिसखौ माने बुक्स बायनो थाखाय जोंनि आसामनि जेनाखि एडुकेशन मिनिस्टार बिथाङाहाय माने स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने बेंक एकाउन्टआव डिपजिट खालामगासिनो दं होननाय मोनसे बे मेसेज आरोना दा बे रिल ना फेक स' आं नोंथांमोननो बेखौ खोन्थासै आरोना ओके स' बे जेनाखि माने जेनाखि 1500 रुपिसआ माने स्टुडेन्टसफोरनि जेनाखि बेंक एकाउन्टआवहाय जेनाखि 1500 रुपिस माने बेंक स्टुडेन्टसफोरनि बेंक एकाउन्टआवहाय बे डिपजिट खालामनाय मेसेज हाबनाय जाहैदों बे रिल आरोना बे रिल कुनु फेक नङा बियो बेखौ माने जोंनि आसामनि जेनाखि एडुकेशन मिनिस्टारा बेखौहाय बुंखादों आरोना दाख्लै जेनाखि माने 2020 नि बेचनि जेनाखि माने एसएसएलसी जेनाखि टपारफोर थांनाय जेनाखि टपार स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने बे स्कुटि राननाय समावनो माने जेनाखि एडुकेशन मिनिस्टार जेनाखि बिथाङा बुंखादों आरोना माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंखादों आरोना माने आङो माने ओरैबायदि होनदों आरोना बियो बे समावहाय माने आङो जेनाखि स्टुडेन्टसफोरनि थाखाय जाय स्टुडेन्टफोरा ग्रेजुवेट लेभेलनि स्टुडेन्टस बे ग्रेजुवेट लेभेलनि स्टुडेन्टस बे फरायगासिनो दं जेनाखि बिबिसि बिकम जेनाखि ग्रेजुवेट लेभेल स्टुडेन्टस बिसोरनि थाखाय माने बुक्स बायनो थाखाय 1500 रुपिसखौ माने होनाय जागोन होनखादोंमोन आरोना माने बे बाथ्राखौहाय बे बाथ्राखौ बुंखादों आगोलहायनो दा फाइनाली माने मेसेजबो हाबदों आरोना स' बे मेसेज हाबनाया रिल आरोना बेनि अनगा मोनसे मेसेज हाबदों आरोना नैबेबायदि आरोना 15 लाख्स खिन्थु नैबे फेक आरोना रियेलिटिया जाहैदों माने 1500 ल' आरोना 1500 नि बारानि जेनाखि मेसेज भाइराल जानानै दंबा बेयो फेक आरोना खिन्थु नैबे 15 लाख्स आरोना बेखौ सोरबाफोर माने मेसेजखौ एडिटिं बानायनानै माने राइट खालामनानै शेयार खालामनानै माने भाइराल खालामनाय आरोना नैबे खिन्थु फेक 15 लाख्सआ खिन्थु 1500 आ खिन्थु बे रिल आरोना खिन्थु बे मेसेजआ अबेनिफ्राय शेयार जादों अबेनिफ्राय मा जादों माने फैदों आरोना माने आपकामिं जादों नैबे आरोना ल'गो होनायबानो जाबाय खिन्थु बे रिलखा खुनु सोरबा पार्सनेलि नाम्बारनिफ्राय बे शेयार जाखाया आरोना खिन्थु बे रिलखा बे रिल खिन्थु नैबे माबा आरोना नैबे खिन्थु फेक बेयो सोरबा माने एडिटिं बानायनानै माने शेयार खालामनानै माने स्क्रिनशट खालामनानै माने भाइराल खालामनाय आरोना बिसोर भाइराल खालामदों खिन्थु बे फेक खिन्थु 1500 आ खिन्थु नैबे खिन्थु रिल आरोना बे रिलखा बियो ओके खिन्थु बे 1500 आ बेखौ माने एडुकेशन मिनिस्टाराबो बुंखादों आरोना सरि एडुकेशन नङा माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंखादों आरोना बेखौहाय माने 1500 रुपिसखौ माने स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने बुक्स बायनो थाखाय होगोन होनना बुंखादों खिन्थु बे रिलखा खिन्थु नैबे फेक 15 लाख्सआ 1500 आ रिल आरोना बेखौ बुंखादों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दाख्लैहायनो स' आरो बिनि अनगा माने 100 रुपिस माने हिन्जावफोरनि थाखाय कलेजाव थांबाय थानायनि थाखाय माने पार डे 100 रुपिस होगोन होनना बुंखादों आरो बेखौबो बे आलदा बाथ्रा आरोना खिन्थु बे जेनाखि बे 1500 रुपिस मोननाया दा बेयो स्टुडेन्टसफ्रा मोनखो स' बेसो आरोना मेन बाथ्रा जाहैदों स' आङो गोबां स्टुडेन्टसफोरनिफ्राय माने पजिटिभ फिडबेक मोननो हादों आरोना माने गोबां सोरबा स्टुडेन्टसफ्रा मोनबाय होनदों आरोना बे जेनाखि 1500 रुपिसखौ बुक बायनो थाखाय जेनाखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने स्टुडेन्टसफोरनि एकाउन्टआवहाय सोगोन होननाया खिन्थु माने सोरबा माने गोबां स्टुडेन्टसफोरनिफ्राय आं पजिटिभ फिडबेक मोननो हादों माने मोनबाय होनदों आरोना सानै सोरबा गोबाङानो मोनबाय होनदों आरोना माने माखासे गोबाङानो मोनाखै दाबो माखासे गोबां स्टुडेन्टसफ्रा मोनबाय होननाय खोनानो मोनदों आरोना आङो माने गोबां स्टुडेन्टसफोरा पजिटिभ फिडबेक मोनदों खिन्थु दा मोननाय मोनैनि थाखायबो बेयाव मोनसे फारागथि दं कलेजनि स' जाय स्टुडेन्टसफोरा गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय स्टुडेन्टस बिसोरल' मोनगोन आरोना बे जेनाखि जाय स्टुडेन्टसफ्रा प्राइभेट कलेजाव फरायनाय बिसोरो चान्स खम आरोना जाय स्टुडेन्टसफ्रा प्राइभेट कलेजाव फरायदों बे स्टुडेन्टसफ्रा मोननांगौआ चान्स खम बिसोर मोननांगौआ अके स' गभार्नमेन्टआ जेनाखि जोंनि गभार्नमेन्टआ मा मोनसे डिरेक्सनजोंल' बुजियो आरोना प्राइभेट मिन्स वाट अके प्राइभेट माने ओरै मोनसे बाथ्राखौल' बुजियो आरोना प्राइभेटआव सोरबायदि स्टुडेन्टसफ्रा फरायो बेखौ बुजिगोन आरोना प्राइभेटआव माने न'खराव मोजां बा माखासे माने न'खराव माने पेरेन्टसफ्रा माने थिग थाक माने सोलिनो हायो माने मोजां आरोना थाग थिग माने रां माने मानि दंबासो ना प्राइभेट कलेजाव फरायनो हागोन ना नङा होमबा स' बेनि थाखाय माने बिसिनावथ' दंखायो बे बिसिनि थाखाय बे
1500 to 2000 रुपिस बेफोरलाय मा बिसिनि थाखाय मा मेथड खालामनो स' बेफोरबायदि बुजियो आरोखि ना बे खम समनि फैसाखौ आरोखि ना माने आरो होनोबो सानखाया आरोखि ना जों प्राइभेट मिन्स बेखौनो बुजियो बिसोर माने गोनांखा माने गोनां मानसियासो प्राइभेटआव फरायो बाट बिदि बुजिना मिस्टेक आरोखि ना माने जोङो बाट बिसोर मोनसे बुस्थुखौ बेखौ ओरैबायदिखौ बुजिया आरोखि ना माने जोङो मेनेज खालामनानै जोंनि प्राइभेट कलेजाव फरायो स' बेफोरखौ बुजिया खिन्थु रियेलिटिया बेनो आरोखि ना माने बिसोर बेफोर मोनसे डिरेक्सनजोंल' बुजियो आरोखि ना प्राइभेट मिन्स बेखौनो बुजियो आरोखि ना गोनां मानसियासो बेयावल' फरायो प्राइभेटआवसो स' बिसिनि थाखाय बे 1500 बे माने रुपिसआ बिसिनि थाखाय मा मेथड खालामनो अके स' बेखौ बुजियो बिनि थाखाय माने प्राइभेट स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय बिदिनो आरोखि ना प्राइभेट कलेजाव फरायग्रा स्टुडेन्ट्सफोर बिदिनो खालामो दा नैबे जायखि 1500 रुपिस बुक बायनो थाखाय मोनगोन होननाया बे जायगायाव माने गभर्नमेन्ट कलेजाव फरायग्रा स्टुडेन्ट्सफोराव माने चान्स दंसिन आरोखि ना बांसिन चान्स दं बा गभर्नमेन्ट कलेजाव फरायग्रा स्टुडेन्ट्सफोरा प्राइभेट कलेजाव फरायग्रा स्टुडेन्ट्सफ्रा माने चान्सखौ 1500 रुपिस बे बुक बायनो थाखाय माने होनायखौ मोननांगौआ स' रियेलिटिया बेनो आरोबाव जायखि आरोबाव माखासे गोबां आंनि जोंनि साबसक्राइबार बिथांमोना आंनाव माने गोबां स्टुडेन्ट्सफ्रा आंनाव कमेन्ट्स खालामनानै सोंबाय थायो आरोखि ना जायखि एनएसपिनि स्कलारशिप बे एनएसपिनि स्कलारशिपआ आंना दाबो हाबाखै मायाखै होनना बुङो आरोखि ना स' बेवहाय नोंथांमोनहा खुनु टेनसन लानांगौ गोनांथि गैया बेवहाय गासिनिबो स्टुडेन्ट्सफोरनि माने स्कलारशिपआ हाबजोबगोन माने गासिबो माने सानसेनि दिनावनो ट्रान्जेक्सन खालामजोबनो हाया माने सेलेक्सन जाजोबा बिदि आरोखि ना स' आङो दाख्लैबो मोनसे जेनाखि एनएसपिनि जेनाखि अफिस स्टाफजों रायलायनाय बे समावबो नोंथांमोनहा माने बेयावबो आङो माने रायलायखादोंमोन आरोखि ना बे समावहाय अफिस स्टाफजों एनएसपिनि जेनाखि अफिसाव मावग्रा अफिस स्टाफजों रायलायखादों बेवहाय बुंखादों आरोखि ना बिसोर बिथांमोना आं बेयाव सोंहरनायाव सारमोना मोजाङै रोखा रोखायै खोन्थादों आरोखि ना माने सानसेनो ट्रान्जेक्सन खालामजोबनो हाया गासिबो स्टुडेन्ट्सफोरनि माने बेंक एकाउन्टआ आरो गासिबो स्टुडेन्ट्सफोरा माने सेलेक्सन जाजोबनो हाया माने सानसेनि दिनावहाय माने गोबां टाइम नांगौ अनेक प्रसेस माने गोबाव बे सेलेक्सन जानो माने स्कलारशिपनि जेनाखि माने डिपजिट खालामनाय बे माने प्रसेसआनो एसे गोलाव आरोखि ना गासिबो स्टुडेन्ट्सफोरनिखौ सानसेनि गेजेराव खालामजोबनो हाया आरोखि ना जोंनि आसामनि नङा अल इन्डिया गासिबो बेसेबां स्टुडेन्ट्स जागोन बहुत स्टुडेन्ट्स दं स' बेनि थाखाय माने गोबां प्रसेस लायो आरोखि ना गोबां टाइम लायो आरोखि ना माने दाख्लै माने माखासे फार्स्ट टाइमावहाय माखासे स्टुडेन्ट्सफोरा ओमफ्राय आरो नै दाख्लै एसे बावाखै नै बिदिनो 1 विकसोल' जादों 1 विकसोनि सिगां सिरिनै माने बे मोनबावबाय आरोखि ना माखासे मोनै स्टुडेन्ट्सफ्रा आरोबाव मोनबावगोन आरोखि ना आरो बेवहाय जेनाखि एनएसपिनि अफिसाव मावग्रा अफिस स्टाफ बिथांमोना खोन्थाहरखादों आरोखि ना फेब्रुवारि एबा फेब्रुवारि मार्च बिसोरनि गेजेरावहाय गासिबो प्रसेसआ कमप्लिट जागोन होनना बुंदों आरोखि ना फेब्रुवारि मार्च नङाबा एप्रिल बिसोर मास मोनथामनि गेजेरावसो गासिबो प्रसेसआ कमप्लिट जागोन होनना बुंदों आरोखि ना बेनि गेजेरावसो गासिबो स्टुडेन्ट्सफ्रा मोनजोबगोन होनना बुंदों आरोखि ना आरो दाबो गोबां स्टुडेन्ट्सफोर दं आरोखि ना माने दाबो स्कलारशिप हाबजाया मोनैया मोनगोन आरोखि ना गासिबो स्टुडेन्ट्सफोरा खुनु टेनसन लानांगौ गोनांथि ना स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि चेनेलखौ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो सार जानाय जेनाखि बेल आइकनखौ प्रेस खालामजोबनांगोन गोनां भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो गासैबो जानायखौ जाबाय